हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लसेफ नार्जारी यूट्यूब चेनेलाव बयखौबो अननाय आरो सिबिनायखौ गोसो गोरबोनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। दा आं जेरावबो थाङाखै लोगोफोर, दा न'आवनो दं, बरिं मोनो लोगोफोर। भिडिअ ब्लग खालामनानै हगारबा भिउस फैया, नाया मानसिफ्रा, मालायफोरनिखौल' नायो लोगोफोर आरो साबस्क्राइब खालामो ओमफ्राय आनसाबस्क्राइब खालामनानै थांफिनो। गोसोआ एकदम दुब्ला मोनो बेबायदि खालामजायोबा ना। दा मा खालामनो लोगोफोर, मानि थाखाय जोंनि भिडिअखौ मोजां मोना। जों दाबो गोदान जाहैबाय नालाय मोजां कन्टेन्टबो लाबोनो हाया, मोजां भिडिअबो खालामनो हाया, बिनि थाखायनो जानांगौ लोगोफोर। दा आनसाबस्क्राइब खालामफिनो, सानसे साननैनि गेजेरावनो आनसाबस्क्राइब खालामनानै थांफिनो आरोखि। गोसोआ निरासा जालायलाङो बेबायदिबा, भिडिअखौनो खालामनो गोसो गैया जायो। दा आं एसे दाखालि आइफवालि आरो खालामाथियाव बेरायहैनायनि जायगानि आं एसे जायगाफोरावहाय स्ल' मसन थाबायनायनि नोंथांमोननो देखायनो नागिरदों। दा लोगोफोर नोंथांमोना नायलां आरो मोजां नुदोंब्ला आंनि चेनेलखौहाय नायनो मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोफोर, आरो जेसेबां हागौ शेयार खालामना हो। गासैबो नोंथांमोननि सायावसो, नोंथांमोन सापर्ट खालामब्लासो जों जौगायो। दा गोबाव खालामाजासे भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो लोगोफोर।